आं मावथि लोगो बिथांमोनखौ दिनैनि बे समाव गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद बावनो नागिरदों जे नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब नङामोनब्ला बे 25 बोसोराव आङो जे खामानिखौ मावनो नागिरदोंमोन जे खामानिखौ साननानै हारि आरो समाजनि थाखाय आं मावनो नागिरदोंमोन बे मावनाया मालाबाबो सम्भब नङामोन आरो बेखायनो गासैनिसिमबो आङो जेब्लायबो आंनि खर' गंग्लाय मान मर्यादा आरो सन्मानखौ आङो जासिगोन नोंथांमोननि न'खरनिनो आं सासे आरो बे एबसु जे परियाल बे परियालखौ बावगारनानै हाबा मावनाया आंनि थाखाय मालाबाबो गोजान जानाय नङा आं जेब्लायबो माहारि स्वार्थनि थाखाय माहारिनि स्वाभिमाननि थाखाय हाबा मावनांगोन आं जेखि परिबेश जेखि फोथाराव थाङा मानो जायखिजाया हाबा मावनायाव क्रिटिसिजमा थाखाय माखासे आंनि डिसिसनखौ लानानैबो क्रिटिसिजम खालामनो हानाय किन्तु आं लुबैगोन जे पजिटिभ कन्स्ट्राक्टिभ क्रिटिसिजमखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो हारि दानायनि थाखाय जोङो मोनफा मोनफा पिलार मोनफा मोनफा लिगेसि हिसाबै जोङो खुन्थियाखौ गायनानै गालांनांगोन बड'फाया जि सोमावसारनायखौ जागायदोंमोन 1986 आव आफादगिरि महरै रौता कनफारेन्सआव बिबान मोनदोंमोन आरो 1987 नि 2 मार्चनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ बिथाङा आवगायदोंमोन आरो बे रौता कनफारेन्सआवनो बिथाङा रिजलिउसन लादोंमोन दिनै बे रौता सारियालियाव बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल माइलस्टोन गायसननो थाखाय थांनाय समनि सरकारा जिखिनि अनसुंथाइ होबाय बिनि लुफुंनाय खामानिया सोलिगासिनो दं बेखौ आबुं महर होनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनाय समाव गोबां एबसुनि बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारिखौ लोगो मोनदों जोंनि मानगोनां गायसनगिरि बानेश्वर बसुमतारी बिनि उनाव जोंहा दीपक बसुमतारी आदा बिथां सन्थला बसुमतारी बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी मानगोनां बिथां करेन्द्रनाथ बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो गोबां बेबायदि दैदेनगिरि उरखाव गोरा ब्रह्म रोनगोरा नार्जारी प्रमद बर' रबिराम नार्जारी बे आफादगिरि बिथांमोनखौ लोगो मोननाया थारैनो आंनि थाखाय आंनि जिउआव मोनसे गिदिर मोनसे लेसन होननानै आं बुंनो सानो आरो जाय लेसनखौ लानानै बिथांमोननि गासै खोथा बाथ्राखौ मेलेमाव गोसोआव सोनानै हारि दानायनि थाखाय जाफुंसार गेरेमसा मोनसे हारि गायसननो थाखाय आङो हाबा मावलांदोंमोन आरो दिनै हाबा मावै मावै बे 2026 सननि नैबे दिनैनि सम खोन्दोआव हारि दानायनि थाखाय जिखिनि आंनियाव माने जिखिनि मेलेम बे मेलेमखौ बाहायनानै गोसोखौ बाहायनानै मेंनाय गैयाजासे हाबा मावनानै दिनै बे सम खोन्दोआव सफै मिजिंथियो फैबाय थानाय जेनेरेसन दुलाराय बर' फरायसा आफादखौ लिडारशिप होनानै जिखिनिया दैदेनलांनांगोन बिथांमोना अरायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मान मर्यादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि जों लिगेसि गायसनबाय बेखौ गेबें आरो गोथों लामाजों लानानै थांगोन आरो सामाजिक फोथाराव हारि दानायनि थाखाय जिखिनि आंनियाव बिबान थागोन रेसपन्सिबिलिटि थागोन खामानि मावनो थाखाय बे रेसपन्सिबिलिटिखौ आङो माब्लाबाबो खमायाबासिनो 1% 1 बिन्दोबो हिफाल हिफाल खालायाबासिनो जेब्लायबो हाबा मावनो थाखाय आङो गोसोआव थि डेस्टिनि मोनसे आङो टारगेट खालामनानै लागोन बेखायनो बे जिखिनि मदद आरो जिखिनि आंजों थाफानानै हाबा मावबाय साफ्रोमखौबो आङो धन्यबाद होबाय इयुननि लामा हान्थिनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादजों आंनि जि सोमोन्दो बे जेब्लायबो मोनसे गुडविल आरो एबसुनि सासे मावथि बिबानगिरि हिसाबै आं जेब्लायबो एबसुनाय आफादखौ मदद आरो हेफाजाब होनायनि गेजेरजों जाथि दानायनि थाखाय हाबा मावलांनायाव आंनि फुल सापर्टआ जेब्लाबो थागोन आरो बेखायनो मोनसे समाव जोङो आफादाव हाबा मावफैयो
आरो बिनिफ्राय जोङो बिबान एंगारलाङो आरो बे सम खोन्दोआबो बेनो आरो बेखायनो माखासे बाथ्राखौ सानोब्ला दुखु नाङो आरो माखासे बाथ्राया गोसोआव दुखु होयो थेवबो समाव बास्तब डिसिसनखौ जों लानांगोन आरो समनि खामानिखौ समाव मावनांगौ आं बेखौनो सानो आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मावबाय मिरु आफादाव बिबान लाबाय आङो न'आव फैबाय किन्तु आंखौ जिल्ला आफादाव आरो बिबानाव थिसनबाय बिनि उनाव आरो मिरु आफादाव थांबाय मोनसे समाव आं साख्रि मावबाय समनि खामानिखौ समाव मावनांगौखायनो आङो रिजाइन होबाय आरो दिनै फैयै फैयै आफादगिरि खेबथाम टार्म मावनायनि उनाव समनि खामानिखौ समाव मावनांगौखाय आरो आद्रा थानाय एकर्डनि जिखिनि दफा सिस्टेम आरो बेबस्थायाव थांनानै जोंहा करेन्द्रनाथ बसुमतारी करेन्दाया बुंनाय बायदि जे सरकारनि घरायाव गाखोनानै सरकारजों दावहा नांनांगौ बे मोनसे प्रिन्सिपलखौ आं जेब्लाबो फोथायो बेखायनो एबसुआव गणतान्त्रिक भाबै दाबि डिसकासन आन्दोलन लबिनि गेजेरजों जिखिनि जों मावनो हाबाय आद्रा थानाय जिखिनि खामानि दङ सिमा बारायनांगौ 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों 60टा समस्ति खालामनांगौ बाकी जिखिनि जोंनि इस्यु रिलेटेड एजेन्डाफोर दङ सोलोंथाइनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ प्राय 50टा जिखिनि इस्युसफोर दंमोन एडुकेसनेल इस्युस बेखौ सुस्रांनानै दिनै 8-10टासिमल' जों लाबोना दोनफैबाय आरो सेन्ट्रेलनि सिटेटनिफ्राय जागायनानै सेन्ट्रेल माने जोंनि जिखिनि इन्स्टिटिउट केन्द्रीय बिद्यालय नवोदय बिद्यालय बे जेंनायाबो दिनैफ्राय जोबफैबाय टिचार एपइन्टमेन्ट टेट एपइन्टमेन्ट बे प्राय जोङो खालामफैनो हाबाय स्पेसियेल टेट दिनै पार्टिनो थांगासिनो दङ खेबथाम जोंनि समाव स्पेसियेल टेट पार्टिनो जोङो दाबि होनाय बायदि खालामनो हाबाय दा बेखायनो आद्रा थानाय जेखौ आफादाव थांनानै मावबाय आरो बेखौ सिङाव थांनानै जोङो मावनांगोन आरो बे सिङाव थांनानै जोंनि एजेन्डाखौ जोंनि इस्युखौ जोङो बेखौ नुनाय बुजिनाय आरो जायफोरा बे जेंनाजों भुगिनांदों बेखौ जों गावनो जुदि सुस्राङाबा जों गुबुननि सायाव आसा खालामनायनि सम गैया आरो हारिनि जेंना सुस्रांनाया जोंनि एजेन्डा जि जेंनाखौ जों नुदों मोखाङाव बेखौ बोस्रांनांगौ आरो बेनो दिनैनि गोदान जोलैनि गुबै थांखि आरो गासैबो यां जेनेरेसनखौ दिनैनि बे समाव आङो धन्यबाद बावदों आरो इयुनाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बयबो जाहाथे बाहागो लायो बेखिनिखौनो खावलायनानै आंनो बे बिदायनि समाव गोसो गोरबोजों गोहो सक्ति अनसायनाय हामलायनाय आरो ब्लेसिंखौ हरो आरो गोदान जि मोनसे जात्रा जि जात्रायानोखि हारि दानायनि थाखायनो जागोन हारिनि स्वार्थनि थाखायनो जागोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायनो जागोन एडुकेसनेल इन्स्टिटिउसननि थाखायनो जागोन जि जात्रायानोखि जाति जातीयताबादनि थाखायनो जागोन जदिव बे जात्रायाव गुबुन गुबुन हारि माहारि गासैखौबो लानानै जों थांनांगौ नाथाय गुबै एजेन्डाया जाबाय हारि आरो हारिखौ जौगाहोनाय बे प्रिन्सिपलखौ लानानै आवगायलांगोन आरो बै प्लेटफर्मावबो बयखौबो आंनि फारसे अनसायनाय हामलायनाय आरो जेब्लायबो मददखौ आङो हास्थायबाय आरो नोंथांमोननि आशीर्बादखौ लानानै नोंथांमोननि ब्लेसिंसखौ लानानै हारि दानायनि थाखाय सामाजिक दिखाव आङो 100% हाबा मावलांनो बेखिनि खोथाखौनो बुंनानै बयनिसिमबो बे मोनाबिलि समाव गोसो गोरबोनि खुलुमनाय हामलायनाय आरो आंनि फारसेनिफ्राय खरगंलाय बर' हारिनि साफ्रोमनिसिमबो मान आरो सिबिनायखौ आं बावहरबाय आरो बे समाव आं नोंथांमोनखौ दिनैनि बे बुब्लियाव आंनि जोबथा गाबोन जि बिदायनि सम बे बिदायनि समाव बे फेसबुक लाइभनि गेजेरजों जि फंनैसो आंनियाव गोसोआव फैनाय खोथा बाथ्राफोर दंमोन आं बेखौ फोरमायबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो आरो आफादाव थानानै पसिस बोसोराव मायबा जुदि बेबायदि थासारियाव सोरबाया दुखु मोनदोंब्ला बेखौबो निमाहा होदो आरो इयुन लामाखौ आं हान्थिलांनो थाखाय आफा इसोरनि खाथियाव आरज गाबनानै